बे जुबिननि न' आरोना नैबे बारियानो नैबे ओइ नुहुरनाय बिल्डिंआनो जुबिन गार्डनि 0 माइल जुबिन Hey guys, hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, दिनै नोंथांमोननि थाखाय गुवाहाटीनि ब्रह्मपुत्रनि भिउफोरखौ नोंथांमोननि दिन लानानै फैदों। नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम सिगाङावसो नायजोबदो गाइस। बेनिफ्राय चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरो बेल आइकनखौबो दाबायनानै ला। थार्ड फ्लोर गामि ओनसोलनि बेंग्रा मानसि नालाय बिल्डिंआ खैथाला दङ बेखौ साननो गाखोलांगासिनो आरो गोजौ। No. 6th floor. बेनिफ्राय गाइसफोर नैबेनो आरोना नैबे बारियानो नैबे ओइ नुहुरनाय बिल्डिंआनो जुबिन गार्डनि मुंदांखा सिंगार जुबिन गार्डनि बागाना बेनो। बेबायदि सिटि जायगायावहाय माने भिउफोरखौ मोजां नुयो। गिदिर गिदिर बिल्डिंफोर दङ नालाय बायदिसिना गाबनि बायदिसिना कालारनि बिल्डिंफोर थायो नालाय गिदिर गिदिर एकदम हाजो सायाव माने बहुद बिल्डिंआनो बिल्डिं माने हाजो सायाव आरोना दा बेफोरखौनो मोजां नुयो आरो खिन्थु बोथोरा खिन्थु नै फुदलेले माने भिउफोरखौ एसेबां मोजां नुवा आरोना माबा खुवा खुनाय थांबाथां फारसेथिं आरो नैबे मा होननानै बुङो ब्रह्मपुत्रआबो खाथियाव नालाय ब्रह्मपुत्र सेरावनो नालाय बिनि खुवाफोरासो खुयोना मायो माने बिदि सिटि जायगायाव माने इन्डास्ट्रिफोर बारा थायो नालाय इन्डास्ट्रिनि उखुन्दै हाद्रि हाला ओरैबायदि हाद्रि ना गुवाहाटी मा होननानै बुंनो फारसेथिं आरो नै उखुन्दै माने बायदिसिना खामानि सोलिबाय थानाय जायो नालाय बेनिखायनो माने उखुन्दै नुयो आरोना भिउफोरखौहाय खिन्थु जोंथिंनि गामिनि बायदि माने भिउफोरा माने साफा क्लियारहै नुनाय जाया आरोना बेनो आरो बिल्डिंफोर गिदिर बिल्डिंफोर बेफोरखौनो माने भिउफोरखौ केमेराफोराव एसे मोजां नुयो ओरैबायदि माने 6-7 ताला बिल्डिं माब्लानि दिनाव गाखोफेरनो मोनलाय आङो गामि ओनसोलनि फैनाय नालाय बेंग्रा सेंग्रा एकदम गोजौआव गाखोनानै भिडिअ खालामदों आरोखि मैयानि ब्लगावहाय माने जुबिन गार्डनि न'खौ नागिरदोंमोन आङो जुबिन गार्डनि खाथियावनो जुबिन गार्डनि न'आ माने खाथियावनो दं होननानै मानसिफोरा खोन्थाहरदोंमोन नालाय बेनिखायनो माने जुबिन गार्डनि न'आलाय माहाथोलै माबायदि मारलै होननानै नागिरदोंमोन आरोना मैया न'आ खिन्थु दिनै मोनबाय आरोना खिन्थु जि बिल्डिंआव आं दङ बे बिल्डिंनि खाथियावनो दं आरोना बिनि न'आबो खुरालाय एसेबां गिदिर नङा जेनेबा जास्ट माने सासे मा होननानै बुङो फेमास सिंगार नालाय माबायदि न'आव थायो होननानै नायनो नागिरथारनायमोन आङो एकदम भितरावसो माने जास्ट गोजाननिफ्राय नुहुरो आरोना खिन्थु गाइसफोर माने थानायाबा माने सिटि जायगानिफ्राय टाउन जायगानिफ्राय गामि ओनसोलाव थानायानो बेस्ट होननानै आं सानो आरोना माने टाउन जायगायाव बेबायदि सिटि जायगायाव माने गिदिर बिल्डिं थाब्लाबो नायनो मोजां सिनारिफोरखौ नायनो मोजां नुब्लाबो माने एकदम मा होननानै बुङो बोथोर लानानै गरमा बिराद जायो आरोना मानसिफोरा न' सिङाव हाबना थाबासो थान्दा आराम मेसियाव थाबासो थान्दा आराम मोनो खिन्थु जेब्ला बाहेरायाव ओंखारोना ओरैबायदि माने थानो हायै बायदि खामलावगोन बायदि जायो आरोना बोथोरा खिन्थु आंनिबा माने गामियाव थानानै जि बायदि कम्फर्टेबल जों मोनो बे गामियाव थानानै कम्फर्टेबल मोननायानो आंनि थाखायबो बहुद आरोना खिन्थु टाउनावबा आं थानो हानाय नङा बायदि मोनदों आरोना खुराङा बेबो मोनसे जेनेबा सिटियाव थानाय टाउनाव थानाय मानसिफोरा टाउनावनो थानो गाहाम मोनो गामियाव थानाय मानसिफोरा गामियावनो थानो गाहाम मोनो आरो टाउनाव थानाय मानसिफोरा माने गामि ओनसोलाव थानो गाहाम मोना गामि ओनसोलाव थानाय मानसिफोरा माने सोरबा बायदिया गामि ओनसोलाव थानाय मानसिफोराबो माने सिटियाव थानो गाहाम मोनो आरोना खिन्थु आंनिया हले बिदि नङा आं सिटि जायगायाव थानो मोजां मोनो एकदम दावराव दावसि गारिफोरा बुं बुं बां बां ओरैबायदि गरम ओंखारबानो हाद्रि एकदम बेनिखायनो गाहाम मोनो आरोना खिन्थु गामिनि बायदि एकदम कम्फर्टेबल निजोम एकदम सिरि बेबायदि माने जाया आरोना सिटि जायगाफोरावबा फाग्ला माब्लानि दिनाव बिदि 17 ताला 18 ताला बिल्डिंआव गाखोनो मोनफेरनाय आंहा